नमस्कार खुलुमबाय मेहुवा ब्लकाद जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दिनै आङो नै दाबो सुबुनकाटा फिल्डआवनो ओमफ्राय आं सुबुनकाटा फिल्डआव माने जायफोरा आंखौ लेंनानै लाबोदोंमोन सुबुनकाटा फरायसा आफादनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोना आंखौ लिंना लाबोदोंमोन बा आंनि फंबाय बा आंनि आदा दङ बेवहाय बिथांमोना आंखौ लिंना लाबोदोंमोन। दा आं आदामोनजों एसे रायज्लायनोसै आदामोना मा बुङो अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। गिबियावनो आदामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ। माया बुंनो सानदों आदामोन आंनिफ्राय माबा मोनसे भुल जाबायबा गोरोन्थि जाबायब्ला आंनिफ्राय सरि आरो आदामोन। जोंहा फंबाय जेम्सनिफ्राय जोङो बिराद माने मोजां मोनदों। जोङो सुबुनकाटा एबसु हिसाबै फंबाय जेम्सखौ साबायखर होनांगोन। मानोना जोङो मोनबा आनसलिकजों मोनसे बागानपारा समस्थियाव नैबे पारामिलिटारि बा पुलिस आर्मि CRPF बेखौ जोंनि उन्दै उन्दै गथ'साफोरनो जे होनायनि थाखाय जे मोनसे थांखि दङ बे थांखियाव जे जोङो बेयावनो बागानपारायावनो जयै लादोंमोन। नाथाय जोंनि थांलाय फैलाय उन्दैफोरनि खस्थ'खौ नुनानै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ सुबुनकाटायावनो एसे मोजाङै ट्रेनिंखौ होनो होननानै जोङो फंबाय जेम्सजों रायलायदों। रायलायनायनि गेजेरजों फंबाय जेम्सआबो जे जोंनि जेरै बुंनाय बेबायदियै बिथाङाबो गोबां जोंखौ सापर्ट खालामफैदों। जे बिनि थाखाय जोङो सुबुनकाटानिफ्राय फंबायखौ गोबां माने साबायखर होनांगोन। जे बिथाङा जोंनियाव फैनानै गोबां गथ'फोरनो ट्रेनिंखौ होबाय। जे बिथाङा जेरै ट्रेनिंखौ होदों बेबायदिनो गथ'फोराबो गोसो गुदुं जानानै माने बहुद मोजां मोनदों, सोलोंदों बिथांमोना। दा सोरबाफोराथ' बुंबायानो फ्राय बिराद मोजां जादों होननानै बुंदों। जोंबो गोजोननाय मोनबाय सुबुनकाटा एबसु जानानै। आं बेखिनिखौनो बुंबाय। थेंक इउ आदा। गिबियावनो सुबुनकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गाहाम हामलायनाय बावग्रोदों जे फोरोंगिरि फंबाय जेम्सनिसिम। लोगोसे नैबे जों हांख्रायनाय बायदि बा जों खावलायनाय बायदि बाहागो लाफैनो हानाय जोंनि फंबाय बिनानावमोन। जोङो जोबोद सिन्थायाव गोग्लैदोंमोन कि नैबे जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै जि मोनसे ट्रेनिं हाबाफारि जों लानो नागिरदोंमोन। नाथाय ओरैबायदि जेंनायाव गोग्लैदोंमोन कि जों रावखौबो फोरोंगिरि एबा ट्रेनार बा मास्टार हिसाबै जों रावखौबो मोनाखैमोन। नाथाय जोङो बोरैबा खाफाल दं होननानै सानना लानांगोन कि जों हांख्रायनाय लोगो लोगो बा जों खावलायनाय लोगो लोगो बिथां जोंनि जे फंबाय जेम्स बिथाङा बाहागो लाफैदों बा फोरोंफैदों। बेनि थाखाय जोङो सुबुनकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावगोन। मानोना बिथाङा जुदि फैयामोनब्ला हयथ' जों दिनैनि समाव बेबायदि ट्रेनार मोनगोन ना मोनामोन जों एसे सानदों आरोखि। दा बेखिनि सम होफैनायनि थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर। आरो जोंनि बेबायदि गोग्लैसोनाय ओनसोलफ्राव नैबे बिसेसके डिफेन्स लाइनाव जोंनि साहा साइडनिफ्राय गोबां खम। बेनिखायनो आं साफ्रोमबो बे लाइमोनफोरखौ खावलायगोन कि जायफ्रानोखि इन्टारेस्टेड डिफेन्सआव मावनो गोसो बिथांमोना खोब गोसो होनानै नैबे ट्रेनिंफोरखौ बाहागो लानांगौ आरो जि थांखि बेयाव जाहाथे सौहैनो हायो बेखौ जेरैखि जाया खस्थ' खालामनानैब्लाबो नाजाथाबनांगौ। नाजाथाबोब्ला नाजाथाबनायनि फिथाइया सानसे नङा सानसे जाफुंथारो। जों जुदि नाजानाय गैयाब्ला जेराव बे जाफुंनाय नङा। दा बेखायनो नैबे बिराद मोनसे गोनांथार सम, बे गोनांथार समाव जोंजों एकदम देहेखे नांफैनानै जोंखौ हेफाजाब होफैनाय खनले नैबे बिथां फंबाय जेम्सखौ आंनिफ्राय साबायखर बावगोन। मानोना जोंनि साहा ओनसोलावथ' बेबायदि ट्रेनार गैखायानो, डिफेन्सआव मावनाया जोबोद खमखा। बेखायनो जोंखौ गावनि एकदम एंगार हायै समखौबाबो दोन्थ'नानै बिथाङा गोबां बिजि दंमोन। नाथाय बे खम समनि गेजेरावबो बिथाङा जोंखौ एकदम जोंनि खावलायनाय लेखा सम होफैदों। बिनि थाखाय जों जोबोद साबायखर बिथांखौ बावनांगोन। दा आंनि फालनिफ्राय बेखिनिखौनो बुंनानै फिन गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय बावफिननानै आंनि जि बुंथिनाय बेखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ आदा। खुलुमबाय। आं गिबियाव सुबुनकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आदा जेम्सनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे आदाया जिखिनि ट्रेनिं होदों बिनि गेजेरजोंनो जे जोंनि सुबुनकाटा ओनसोलनि जि लाइमोनफोरा फैबाय थानाय जिखिनि पारामिलिटारि फर्स आरो आसाम पुलिसाव मोजां जि बाहागो लानानै जे
जोंनि ओनसोलनिफ्रायबो जेन नैबे डिफेन्स लाइनाव बाहागो लानो बा मोननो हायो बेयाव मोननो हायो बेनि थाखाय जोङो साबायखर बावनांगोन आदाखौ जे फैनानै फोरोंफैनायनि थाखाय आरो आङो नैबे बाथ्राखौनो बुङो जे जोंनि सुबुंखाथा ओनसोलाव मोनसे ओरैबायदि थासारि दङ जेराव नैबे डिफेन्स लाइनाव इन्टारेस्टिक बा गोसो होनानै खामानि मावनाय बा बाहागो लानायफोरखौ जों खम नुदों जाय बिथांमोना फैनानै बाहागो लाफैबाय बिथांमोना जुदि दिनै गमामायैनो जुदि नैबे फैबाय थानाय पारामिलिटारि फर्स आरो जिखिनि आसाम पुलिसाव मोनोब्ला निस्सय जोंनि ओनसोलाव नैबेबायदि मोनसे दोहौआ फैगोन होननानै जों सानो आरो जों समजों लोगोसे खारफानानै बेबायदिनो जों इयुनावबो जेन जोङो सुबुंखाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबा मावनायनि गेजेरजों जोंनि बेबायदि पारामिलिटारि फर्स आरो पुलिसआव जोङो बाहागो लानो हायो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव जों खामानि मावलांबाय थागोन होननानै बुङो लोगोसे जोङो सुबुंखाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आदानिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ थेंक इउ आदामोन